रेकर्ड सानखौ फालिगोन बेवहाय फुङाव जोङो पिसनि जे मेसेज एबा जोंनियाव जे सास्टेनेबल पिस फैबाय बे मेसेजखौ जोङो बयनोबो दैथायहरनो थाखाय जे गोजोनजोंसो जौगानो हायो, गोजोनजोंसो जोङो गोबां खामानि मावनो हायो आरो गोजोन थाब्लासो माहारिया जौगानो हायो। बे मेसेजनि थाखाय जोङो 40टा समस्यायाव बाइक रेलि खालामगोन आरो बिनि अखानायै जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो 60 निफ्राय 70 रोजा जोंनि सुबुं गौमा खालामनानै बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर कमप्लिट जानायनि जे हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंगोन। गाबोनो समफोरो हरिनागुरियाव लुफुंनाय EMMCLA जि क्वार्टार बेखौबो बिथाङा बेखेवगोन आरो बेजों लोगोसे जों बिथांखौ खावलायदों जे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ जिहेतु इउनिभार्सिटि फोसावनाय जाबाय बिनिबो अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जों बिथांखौ खावलायदों आरो निस्सय बिथाङा बे हाबाफारिफोरखौ मावफुंगोन।